हेलौ लोगोफोर, आंनि बे गोदान भिडिअ आरोबाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायहरनाय थाबाय। लोगोफोर, आंनि दिनैनि ब्लगखौबो नोंथांमोना अननानै नायलांदो। आङो दिनैहाय न'आवहाय मा मावगोन, मा खालामनाय जायो, दिनै सानसे दिनखौहाय मारै बारहोहरनो हायो। आं दा खलान सिला लिरनो नागिरदों। जोंहा माइ हाबाय नालाय, हाखांबाय नालाय, हाखांगुलायलायबायसो, ओमफ्राय खलान सिलाखौनो लिरनो सोलाबाखै। ओमफ्राय दा लिरनो नागिरदों। आं बिमाबो गैया, दस्रा खामानियाव थांदों, रावबो गैया, आं हारसिङैसो। आं हारसिङै लिरनोसै दा, लिरफेराखैबो आङो। दिनै फार्स्ट टाइम लिरगोन, नोंथांमोनजों शेयार खालामसै बेखौनो। नायलांदो लोगोफोर। लोगोफोर, आं गोबोरखिखौहाय दैजोंहाय आवलायनानै लानोसै। बाल्थिङानो एसे फिसाना। खावसेन थांगोन ना थाङाथाय? आखाइजों दांनो हाया, आङो मुगैयो। हासिबजोंसो लिरगोन। लखबनानैसो लिरगोन आं। ना सोमब्रनानै हासिबजों लिरगोनथाय? दानिया लिरनोसै। नै खावसे लिरखांबाय, ओमफ्राय खावसे माने एसे लिरबाय आरो, ओमफ्राय दाना
बेखौ आरो लिरफामफिनबावखानांगोन गाबोन माखासे लिरनोसै आरो लिरबावखानांगौ बेखौ खेनब्रैसो लिरबासो आरामसे स्लिम जागोन बे दिनै फार्स्ट टाइम लिरनाय नालाय ओंखायनो बोरैबा खुथ्रु खाथ्रा जाबाय आरो एबा स्लिम लिरनोसै नै बै साइडनिजोंहाय सहैया जोबासै आरो मेंलायलायबाय आङो दाना अमानि आदार लायनांगौ बैसिनाव मादैमोनाव बिसोरा जौ मावो नालाय ओमफ्राय अफ्रि बायनाय दङ बे अफ्रिखौ लायनांगौ अमानो आदार गैया फैसा होखानानै दोननाय दं नालाय ओमफ्राय दिनै मोनगोन होनदों लायनो थांसै बेखौनो लायनानै फैनानै ओंखाम ओंख्रि संफैनोसै लोगोफोर जोङो अफ्रि लायनो ओंखारबाय न'निफ्राय ओंखारबाय अमानि आदार लायनो जि गोजानखा लामा लामा थाबायलांनांगौ जाख्लाब जुख्लाब खालामो ए एन्जराबो जायोदां एन्जराबो जायो होनदां मालाय एन्जर दं बियो गोगोम गिदिर गिदिर अफ्रि लायग्रा लोगोआ हारसिङै थिखोनो हाया ओंखायनो बिनानावखौ लेंबोफादां एसे गोजानखा जोंनि गामिनि लामा सारि हनै बैयावनो बिसिनि न'आ दा जों जे अफ्रि लायगोन मालाय गयानो फिथाइ मोननोसैबो नै लोगोफोर जोंनि गामिनि लामा हाबजेननाय बियो ओरैबो गामि ओरैबो जोंनि गामिखा ओरैबो न' दं ओरैहाय जोंनि थांनांगौ जोंनि गामिनि लामा हाबजेननाय थिखोनानै लाबोनांगौ मेंलायखासिगोन नारजों थिखोजोब सान्दुंआबो जि गोसाहाय मा ओंख्रि ए बिसिनाव अफ्रि लायनो हनै बैनो नै अफ्रिया लानानै फैबाय लामा ससेयावनो थाबथाफैबाय जा गिलिरखा दे अफ्रिया गिलिरथार एखेयाव सहैखासिगोन दंबावो नाहरलाय हाबावसो नै बियो नाहरलाय एखेयाव सहैखासिगोन जोङो दिन हांदोंसो दे लोगोफोर जि गिलिरथारहाय ब्लग खालामलांनो हानाय नङा दा संनाय खावनायखौ खालामनोसैलाय आदे दोनथ'नोसै अफ्रि लानानै फैनानै मेंबाय लोगोफोर आङो ब्लग खालामनो हानाय नंला ओंखाम ओंख्रि संनाय खावनायखौ आं ब्लग खालामनो हानाय नंला आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर बिराद मेंबाय दुगैनांगौ ओंखाम ओंख्रि संनांगौ बिराद खामानि दंबावो दा ब्लग लाबाथाय आङो मावनाय जानाय नङा एरनाय नङा खामानिया ओंखायनो आङो बेवहायनो दोनथ'नोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नेक्स्टआवबो आरो बेबायदिनो नायलांबावगोन होननानै आसा थाबाय लोगोफोर बेयावनो आं दिनैनि भिडिअखौ दोनथ'नोसै बाय बाय